点那是妈妈来一车那里。Hello guys, Namaste, Khulumbai. Welcome back to Surya B Vlog. So ani dinini video thumbnail नायनानै नुखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ माबि so भिडिअ क्लिप्सखौ देखायनायनि सिगां नोंथांमोननो आं फंनैसो खिन्थानो सानदों आरोना दिनैनि टपिकआनो जाहैबाय बे माने जोंहानाव माने जोंनि बिब'नि फिसालाखौ जोंना थाफैथ'दोंमोन जोंनाव ओमफ्राय जोंहानि फिसाजोजों बे बिब'नि फिसालाजों गेलेबाय थानायाव सलाय बिखबखौनो सोलायनानै लादों आरोना सोनानै सोर सोखो मिन्थिया आरोना गन्थंआवनो बे बिब'नि फिसालानाव ओमफ्राय जा मिनिथावा ना गाबथावा जादों आरोना जोबोर गिनोबो ओंखारदों मिनिनोबो ओंखारदों आरोना मा खालामना लायो उन्दैफोरा ओमफ्राय आं उन्दुदोंसोमोन आरोना सानैजों बेयावनो गेलेबाय थानायावनो सलाय बिखबखौ सोलायदों आरोना सोलायनानै लादों ओमफ्राय आं सिखारनानै नायबा खिन्थाबाय आरोना जोंना फिसाजोआ नै गन्थंआव हाबनानै दं होनबाय ओमफ्राय आं बोरो माबायदि होननानै नायबाय आं जा गिनोबो ओंखारबाय आरो आं हारसिङै मा खालामनो ओमफ्राय दाना रावबोथ' गैयामोन नालाय ओमफ्राय गिबायबो ओमफ्राय मिनिबो ओंखारबाय मिनिफ्लांबायबो आङो ओमफ्राय दाना सिरि आरो मानसिया ओमफ्राय दाना आं सुइजार लानानै बख'नो नागिरबाय होनबाबो गवा आरो गनो नागिरा ओमफ्राय दाना खुनुरुखुमैसो गदों आरोना ओमफ्राय दाना आं भिडिअ खेबनो नागिरबा नुबाय आङो ओमफ्राय फिसाजोआ अलरेडि भिडिअ खेबखाबावनाय हेल' गाइसफोर नै बिदि सोदों होनबावनाय आरो जा मिनिथावखा दानि उन्दैफोर भिडिअ फट'स खेबनानै दोनबावबाय ओमफ्राय गावसोर सानैजों आं उन्दुनाय टाइमाव आरोना नोंथांमोना नायनो हागोन बेनो आरोना जोंनि खेबनानै लानाय आं उन्दुबाय थादोंसोमोन सानैजों बिदि खेबलायनानै दङ आरोना बिदि गन्थंआव हाबजानायखौ स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' नोंथांमोना स्किप खालामाल'सो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि आंनि फंबायना आगैना माबा सानदों नाय बिसिनाव गाइसफोर बे लाइट होयो उन्दैया नारसिन माबा लायो सोनानै नायलाय बिदि सोनानै बिदिसो भिडिअ खालामखोमाना दंबावो ओमफ्राय नै गथ'फ्रा थुलाखौनो सोनानै लाबाय नै नायलाय गेलेनायाव जाद खालामनानै लायो सिङाव हाबलांजाथारबा मा जागौमोन उन्दैफ्रा गेलेनायाव नायलाय गन्थंआवनो सलाय बिखबखौनो सोनानै लायदों रायजोफोर मा खालामनानै लायो नायलाय रायजोफोर बि केयारफुलखा रायजोफोर बिदि उन्दैफोरा गावजों गाव गेलेनाय टाइमाव बुहुद रिक्सनि बाथ्रा जायो आजा एकदम जोबोर गिबायमोन आं नायलाय माने बख'बाबो गबोनो नागिराखैमोन बोरैबा मोनदों हो आयौ जा ओमफ्राय नै खुनुरुखुमसो नै नुबायना रायजोफोर नायदो नायलाय बेखौनो दासो खुनुरुखुम दासो बहननो हाबाय आं नै रायजोफोर नै बे जिनिसानोमोन नै ओरै गन्थङा दंबावो नामा नायलाय बेयावनो बे जिनिसानो नै बेयाव हाबदोंमोन आरोना नै थैखागोन नै नै दासो मोनफिनबाय आं नै गैलाना फैदो जारलासो जाखागोन सानदों गेलेनानै नायलाय मायाव मा जिनिसमोन बेयाव फैमोना मानिमोन सलाय मानिमोन बे मा जिनिसमोन सलायनि लेखा जारलासोखा नायलाय रायजोफोर नैबे सलायनि बिखबखौनो सोदों उन्दैफ्रा जारलासोखा मारै बिदि सोनानै लाया नोंसोरलाय सोर सोआ हारसिंनो सोर सोआ जा मारै बिदि सोनानै लाया नोंसोरलाय सोर सोआ हारसिंनो दाना गावजों गावनो थगायलायबाय थायो सोर सोआ जा